गामिया आंनि गामि खान्थाल थाइजौनि बारि आयो सारि सारि बिफां लाइफां जिरि जिरि बोहैनाय दैसानि मुङा दुनालि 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 दैसा खाम जथा सेरजा सिफुंनि देंखोजों बराय हरो गोसो गोरबोजों आब' गुवाहाटि आब' मा बहा थांनो ससनिया हमब्रा गेलेमफुं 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 बे गासिबो बिफां बारिया आंनिजोब मिथिबायना रायजोबो बे बिफां बारि बागाना आंनि गोदो आफा गायनाय गाज्रि जादों लोगोफोर जोंना गारियानो टायार पाम्पचार ओंखायनो थाथ'नांबाय नै थांग्राफ्रा एसे रेस्ट मोनबाय मालादि सहैनानै मालादि ओंखाम जाबावगोनथाय जोङो लोगोफोर माबा मिनिलाबायोब्रा हेन्डसामफ्रा नायलाय खुलुमबाय खुलुमहरजोब बयखौबो माला थिग जाबावगोन हाग्राबारि लोगोफोर सरलपारानि सरि आंनासो बुंनाया जालायलाङासै सरलपारानि हाग्राबारि ना बेयो मा होनो बे हाग्राखौ मा नाम उल्थापानि उल्थापानि है नङा दां थगायो मा थगायनो बे उल्थापानि नङाबा माथो नै मोजां बुं मोजां बुंलाय मोजां बुं मोजां बुं उल्थापानि मा दे जाबाय होमबा दे आंखौबो फुल ना उल्थापानि हाग्रा होनदों नामा नों मारगौ मेदाम नंगौलै नंगौ मा फोथाया रायगोनां नायलाय रायगोनां बर' आंखौ रावबो दोनलांला दाना समायखायो आंना नोंखौ बेदर एवनायाव बरिया समायखायो मा बेदर मेदाम साजोबबाय अमा नोंहालाय मा मा मोनजाखो मेदाम मा बुस्थु बिलाय लावला लावलिलाय माबा बै नोंहालाय मा मोनजाखो अमा बेदर ना नै ना बियो नोंहालाय मोसौ बेदर मैसो अमा